गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। सोरबा बिुंदों बिटिसिआव गोदान सरकार फैनायनि उनाव एबसुआ फिन आन्दालनाव ओंखारदों। थांनाय जुलाइ आगस्ट दानावनो रोखायै बुंखादों फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय एबसुआ अक्ट'बरनिफ्राय सोमावसारगोन। बे आन्दालना बबेबा आफादनि हेंथायै नङा। बे बाथ्राखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ 20 नभेम्बराव मोनसे सेमिनार आरो 21 नभेम्बराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सोमावसारनाय आर्टिकल 280 नि 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौनि थाखाय सोमावसारग्रा आफादफोर आरो एकर्ड खालामग्राफोरखौ गोदान दिल्लीयाव थांनानै बाहागो लानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनै उदालगुरि जिल्ला बेंगिरि कनफारेन्स हलाव बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारिनि आफाद दैदेननायाव मोनसे गुबुन बिफाननि हायुंगिरिफोरजों गुवारै सावरायलायनाय मेल जानानै थाङो। सरकारनि मोनफ्रोमबो बिफानाव जौगाथायनि खामानि मावनायनि बिथांखिफोरखौ बोरै मावलांगोन बेफोरनि सायाव बिफानारिफोरनि हेफाजाब आरो मदद हास्थायनानै बिफाननि हायुंगिरिफोरजों सिनायथि लानाय जायो। दिनै बे फिननाय सं सावरायथुन मेलाव बाहागो लायो जिल्ला सिङाव थानाय गासै 10 एमसिएलए थामहिनबा बिटिसि खुंथायनि बुंथिगिरि थ्रिदिप दैमारि, इएम प्रेस मुसारि, इएम लोमस्राव दैमारि, इएम श्यामसुन्दि, एमसिएलए पलटप्पा, एमसिएलए अर्जुन दैमारि, दिगान्त बरुवा, दावबायसा बर'जों लोगोसे मोनफ्रोम बिफाननि बिबानारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि पिडि रिंखां मुसारिया जुरिनाय मेलाव लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारिया मोनफ्रोमबो बिफाननि जौगाथाय खामानि मावनायाव मावथांखि आरो बिबान होनाय कमिटिफोरखौ सिफायनाय जाबाय होनना फोसावो बिथाङा। लेङाइ बुंथिगिरि अभिजित क्रगनि दैदेननायाव कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि मोनसे थान्दै हान्जाया मंगलबारखालि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव दावबायफैदों। बिथां सफैनायाव थान्दै हान्जाखौ गोसो गोरबोजों बरायो। क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटनि कनफारेन्स हलाव मोन्नैबो आफादनि बिबानगिरिफोरनि गेजेराव सावरायज्लायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। बे जथुम्माखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया मासि लानानै सामलायो आरो लेङाइ गाहाय रिहन दैमारिजों लोगोसे बिटिसि आरो केएएससिनि मोन्नैनिबो गागि थान्दैफोराबो बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जायो। बे मेलनि गेजेरजों थान्दै हान्जाफोरा गावबा गावनि गावखुंथायारि ओनसोलफोराव खुंथायनि मडेल जौगाखांनायनि गोनांथिफोर, खुंथायारि जेंना आरो अनसाय हाबाफारिफोरनि सायाव बिबुंथि लाखिदों। सावरायनायाव गेजेर गौथुमनि हेफाजाबखौ गोख्रों खालामनाय, साबसिन खुंथायारि मावफारियाफोरखौ रानलायनाय आरो समाजारि रांखान्थियारि जौगानायनि थाखाय हेफाजाबारि लामा नागिरनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो होननानै खौरां मोननाय जादों। डाम्पारफोरनि जानला मोनला थांलाय फैलाया क'क्राझाराव सुबुं रैखाथिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद सोमजिगासिनो दं। गुबुन मोनसे जाथायाव समबारखालि बालाजान थिनालियाव गोख्रै खारबाय थानाय डाम्पारजों सौग्रावनानै सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। बोलि जानांनाय सुबुंखौ रुपेन रय 45 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। रुपेन रयआ गोबां जोखोम जादों जेराव आथिं फारनैबो आरो देहानि गुबुन बाहागोफोरा गोब्राब खहा जादों। जाब्रबथायनि उनावनो डाम्पारनि सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो होननानै खौरां मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैनो क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो जेराव बिथांनि हालोदा गोब्राब होनना मिथिनाय जायो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां क'क्राझारनि सिलजान रडआव बेफोरबायदि डाम्पारनि जाब्रबथायाव सानै लाइमोना जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा फिन खनसेबाव दाबि खालामदों दि जिल्ला खुंथायआ ओनसोलाव डाम्पार थांलाय फैलायनि सायाव गोख्रों नेमखान्थि जाबसिननांगौ जाहाथे आरोबाव गोबां जाब्रबथाय जानायनिफ्राय गोजानाव थानो हायो। क'क्राझार पुलिसआ समबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दामब्रापारायाव गंसे कन्टेनारनिफ्राय 25 लाख रांनि 12,000 बरमा हारिनि सिगारेट पेकेटनि केप जब्द खालामो। फोथायथाव संगालि खौरांनि सायाव पुलिसआ कन्टेनारखौ हमनानै सिङाव दोनखुमानानै थानाय आयेन बेरेखा सिगारेटनि पेकेटफोरखौ बोखांनो हायो। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे केपखौ बे ओनसोलाव आयेन बेरेखायै फाननो थाखाय लांनाय जादोंमोन। साप्लाइ आरो बेजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ संदाननो थाखाय आरोबाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। सिसिट'वानि गाहाय आदित्य खाख्लारिनो फैगौ 10 नभेम्बराव सनापुर पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सनापुर मिनि स्टेडियामाव फुंनि 10 रिंगानिफ्राय गणसमावेश खुंफुंनो गनायथि होबाय होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।